जायगाया हेभिथार बिथिंजाय हाजोखौ नुहुरगोन हाजोसिमबो बारा गोजान जाया बे अरुणाचल कसारि अट'नमास काउन्सिलनि अफिस गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय नै दिनै जोङो मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय ओमफ्राय बेयावनो सानलायबाय आङो मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो होननानै ओइ नै आबौखौ नेफैगासिनो दङ दा आबौआ फैगासिनो दं आबौ नङा बैनो आबौआ मालाय आरसिसि लुबायलै फिल्म बानाय आबौ खुलुमबाय मोजाङैनो दंबा गासिबो देहा पाति मोजाङै दंथ'यो फिसौला आदसा दे नोंना आर'नाइया गांसे बारा जाबाय दाख्लै मनायावनो दंबाय दं सोरनि आर'नाइ नोंनि आर'नाइ आंनि आर'नाइया बोरै नुनो थागोन सिङावनो थांनायाव लांनाया आदसा एगावनो दं आंनाव दे गोजोनबाय गोजोननाय थाबाय हेल' आबौआ फिल्म बानाय न'खौ आरसिसि लुबाय मालाय दाबुंसै फुख्रियाबो मोननै दङ नैथिंनि फुख्रि ओमफ्राय बैथिंबो मोनसे दंबावो न'आबो बाउन्डारि होजोब्बाय ओइ नै आबौनि बुरिया आबैया गाइखेर लायनो थांदों दा नै थांनोसै बोथोराबो एसे फुङाव गाज्रिमोन माबा नाफिदा माइ गायजोबदो मा माइ गायनायावबो नाफिदखौ बन्द' खालामलायो जोंनिया बिदिनोखा बारा आरो सोरनिबा हाबाफोरबा सानथाम बैसागोबा सप्तासे मागोबा सप्तासे जोंनि बिजनेसफोरा सोलियाब्रा नङा होमबा आबौ नंगौ नै थांसै दा आं अबाव थांगोन दायो खोन्थागोन माबा मोनसे दिनै बिराद गिदिर स्पेसियेल मिटिङाव थांनो नागिरदों जोङो दा नै जोङो धेमाजि टाउन मोनफैबाय नैबे सिमेन्ट सापरि ओमफ्राय जोंनि गगामुख नैबे गेजेर जायो धेमाजि टाउना दा ओमफ्राय मानसिफोरा सानो आरो बांसिनानो धेमाजि नालाय बे धेमाजियाव फैयो जोंनियाव फैयोबा बे धेमाजि नङा जोंना धेमाजि मोननायनि सिगाङाव बै सबनश्री दैमा बारग्रोमोना ससे फैबानो जोंनि गगामुख टाउन मोनो बे गगामुखआवनो जोंनि बांसिन बर' पपुलेसना दङ बेनिफ्राय नैबे गेजेरखिनियावहाय बारा बर'फोर गैया आरो ओरैजाय बर'फोरा दङ सिमेन्ट सापरिथिं ओरैजाय बेनि गेजेरखिनियाव एसे गेप्स दं माने दा जों कुलाजान तिनिआलि मोनबाय बेनिफ्राय ओरैजाय डिब्रुगड़ थांगोन बगिबिल दालाङा बिनिफ्राय ओरै थांसिगोन ओमफ्राय सिमेन्ट सापरिया दा नै सिदा थांनांगोन जोंना ओरैजाय दै लोंनो होननानै ओंखारबाय आबौआ बे सेंग्राफोरजोंलाय मानो बेरायबाय थायो फालाय नलेज आंनिफ्राय लाम लायो सेंग्राफ्रा आरो आंबो होयो आंनि एक्सपिरियेन्स जा मोनबोनाय आंहा जा जारिमिन दं बेफोर जारिमिनखौ आं बेखेवना खोन्थायो गावसोरबो मिनि खुसि गनायना लायो आरोखि नाजावना लायो आबौआ माने दाबो बोरायदोंबाबो गावखौ बोराय साना ओंखायनो बे एकदम माबाजोंल' सेंग्राजोंल' बेरायो आंथ' मानसिया दारि आइनाव नायबासो बिखा खालाम मोनो आं माथो खानाय दारि मोनजोबथारबायलाय सासिं फारसेथिं आरो सेंग्राफोरजों बेरायनाय लोगो बावलायलाङो आरोखि बैसोआ बेसेबां थांखो आरो बेसे जोरबावगोन बावलायलाङो हागौमानि सेंग्रा मानसिफोरजोंनो बेरायनांगौ आरो सेंग्राफ्रा बोरायजों बेरायनांगौ बे खोथाखौ आङो एसे नलेज दंलाय आरोखि आंना आंनि साबसक्राइबारफोरा माखासेफोरा सोंबाय थादोंमोन एबार आं फिल्म बानायाखै नामा होननानै एबारथ' आङो बर' फिल्म बानायनाय जायासै दा डिउरि फिल्म मोनसे आङो एक्सन डाइरेक्टर हिसाबै खामानि मावगासिनो दङ दा नैबे साननैसोनि गेजेरावनो आरो ओरैनोथ' 80%सोआ शुटिंआ कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा नैबे साननैसोनि गेजेराव आरो सदियाव शुटिं दंबावो माने एक्सन मोनसे सिन दंबावो बेखौ लागोन आङो ओमफ्राय नैबे मिसिं एक्ट्रिस लानानै मोनसे सर्ट मुभि बानायनो नैबे जोंनि जायगानिनो सानैसो सेंग्राफोरा बिदिनो सिगांनिफ्रायनो भिडिअ बानायबाय थाखायो बिसोरो मोनसे बानायगोन एक्सन बिदिनो सर्ट मुभि बानायगोन माने आधा घन्टासोनि हमना ला आधा माने फुल मुभि बायदियानो जाहैगोन आरो बिसोर इउटुब चेनेलनि थाखाय बानायगोन दा बेयावबो आंखौ माने एक्सन डाइरेक्टर हिसाबै माबा इनभाइट खालामदों आरो
दा बेखौबो आङो कनफार्मखौ बुंथ'वाखै होमबाबो दा आङो टाइम जुदि मिलायलायोबा ओरैजाय सौदियाव देउरि फिल्मखौ लानाय आरो गावसोरनि ओरैजाय सर्ट मुभि लानाय नैबे बर'फोरनि सर्ट मुभि लानाय बेखौ जुदि टाइमा एडजास्ट जुदि जालायोबा बेखौबो बानायगोन होननानै आं आसा खालामदों बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि अफिस हाबफेराखैमोन आं दिनै फार्स्ट माथो जायगाया हेभिथार बिथांमोननि जायगायाव फैदों सिलाफोथार टाउन मोनबाय जोङो सिमेन्ट सापनिफ्राय फैनानै ओमफ्राय मोनसे मा होनगोन बेखौ बुद्धिस्टफोरनि गुम्पा बे गोदान मोनसे बानायगासिनो दं बुद्धिस्टफोरनि मन्दिर माने दा बेयाव थांनो नागिरदों जोङो मिटिंनि भिडिअखौ आं जेबो होनो हायासै माने मानसि गिदिर थानायखाय मबाइल दिहुननानै मबाइलजों गेलेनायसो उसुबिदा मोननाय हिसाबै बे मिटिंनि भिडिअखौ होनाय जायासै दा ओरैनो फट' मोनसे होनो हागोन आं एकदम बिराद सिङावसो दं गामि सिंजोंसो हाबनांगौ जों सानदोंमोन माने लिखाबालि खाथियावनो नामा होननानै गामि सिंसो फैनानै लामाखौबो आन्दायनानै माने थांब्रेलायनानै बेलेगजोंसो फैफिननांदों माने थांगासिनो दं एसे नुहुरबायमोन दहाय बैथिंजाय दा बेजों लामाया बेजों नंगौना नङा बैजोंबो मोनसे लामा दंमोन ना ओरै साइडआव थाबाय आरो नै गामिनि लामाजोंसो थांगासिनो दं माबा थाङा बाव जोङो गुम्फा मन्दिराव थांगोन बै लेमनसो थांफागासिनो जोंसो बे मन्दिरा गोदान मन्दिर बोसोरब्रै बोसोरबासो जाबाय दा बेखौ बयबो नायनो फैयो बेखायनो कमप्लेट ओंखारदोंना ओंखाराखै होननानै आरो जों नायनो फैफिनबाय बिथां बिक्रम बसुमतारी एक्टर आरो जोंहा भद्र बिथाङाबो एक्टर जोङो आंबो बिनो लामसाम एसे एक्टर लिस्टआवनो गोलैयो साथामजों जों नायनो होननानै फैनाय जादों आरोखि लामाया बेजों मोनहैगोन ना मोनहैया मिथिया बेयो साइनबर्डबो नुवाखै खिन्थु बिदि नुहुरदों नुहुरनाया बे बेक साइडथिंसो जाहैगोन ना मोनहैयाखै दाबो माने लामाखौ सोङै सोङैसो फैगासिनो दङ एसे नुहुरदोंमोन ओजाय हाखौ फार्स्ट गायसनजेनबानो आं दंलै आंखौ लाबोदों बेयाव ट्रेक्टर थिखा मावग्राफ्रा थुरि आदा माबा बबेनि थिखा मावग्राफ्रा बेफोर बाला अन्थाइ एसे नुहुरदोंना एसे एनै एसे नुहुरबाय दा लामायासो बबेथिं बेनो लामाया बेनो दा एसे रोमै रोमै नुहुरदों बेयावनोथ' ना गुरनो फैबा लबर लाबा फास' रानना हरदों नाखौ गुरनांला गावथारनो होआ माने ना फुथारनो होआ गारिखौ बेयाव दोनबाय पार्किं खालामग्रा एक्सट्रा जायगा गैया नैबे लामायावनो दोनबाय थाबायलांसै गेटआ एखिनो थाबाय सान्दुंआबो जि गोसा जाना होबायलै माबानिफ्राय एसि लाबाय थानानै ओंखारनानै एकदम हाव मोनलायदों आबौ गोलोमदै स्राव मोनलायदों मेन गेटआ बैसो नैबे बाउन्डारिनि गेट जाहैबाय आरो मेन गेटआ जायो नैबे मेन गेटआ बै गिदिंहांनायानो फिदिंनायानो बेखौ फिदिंना समायखिरा लायो बेखौ माने गोसोथोनाय सोरखौबा फसायखुमाना दंबा मोनगोन नामा औ माने 101 बार बा माबा बार हिसाब दं
खौ मिथिना लाबाय दा जों फर्मुलाखौनो मोनथियाबा फिदिंनानै जों मोननाय नङा माथो होनबा नोंबो हायो फिदिङैनो आंनाबो दंमोनलै कालार होगोन देनां साननाय दंमोन आंहाबो हास्थायनाय दंमोन फिदिंबा मोनगोन ना मोना होनबा औबा बिलाइसो मुलि बिसिगे फाथा मोनो कमप्लिट जायाखै माने फुल बाउन्डारियावनो बिदि दंजोबो आरो फिदिंग्राया मा होनो बे फिदिंग्राखौ बिसिना बेनो थ्रिटिपियानो बिदि पृथिबियानो बिदिनो थ्रिटिपिया बेबायदिसो बिसिना फुल ओरै गिदिंनानै फिदिंलांजोबनांगौ माने बिराद गिदिर बाउन्डारि दं बे गिदिर बाउन्डारियाव गासिबो बिदि फिदिंनांगौ आब'आ मिथिखाबायमोन नामा बेखौ बानायदों होननानै औ आं मिथिखाबाय बबे समाव फैनायमोन बेयो मथा मथि 2000 माबानिफ्रायनो स्टार्टलै सैथो 13 आबौआ सिगां फैखांबाय माने इयाव बानायजेननायावनो फैदों बानायजेननायाव फैदोंमोन नुनायाव माने फट'फोराव नुनायाव माने फिसा बायदि नुयो खिन्थु बिराद गोजौ ना इयो गिदिरानो बिराद गोजौ सिङावबो बिदिनो बानायगासिनो दं खोमा कमप्लिट जायाखै दाबो नै खामानि मावगासिनो दं कमप्लिट जायाखै बै स्कुल नामा आबौ बिसिनि बिथिंजाय बिसिनि बुद्धिस्टफोरनि स्कुल दङ बेजों लोगोसे नांजाबनाय आरो सोब साइडथिंबो एखे माने नुथाया आरो अबेबा साइडथिंजाय माने फ्रन्ट साइडथिंल' बेलेग बेक साइडथिं बेलेग बिदि नङा माने बेनि डेक'रेसन खालामनाया मोनब्रै साइडथिंबो एखे सानजाथिंबो साहाथिंबो खोलाथिंबो जायगायाथ' थिगानो खेबसे गिदिंना नायसै मेन गिदिंनांगौआ जों नैजोंसो गिदिंनांगौ बे सिंनि बाउन्डारिजों आश्रम बायदि फोरोंगासिनो माबा फोरोंगा बिथिंजाय हाजोखौ नुहुरगोन हाजोसिमबो बारा गोजान जाया बे अरुणाचला बेनि बागै बांद्राय जेबो डिटेल्स गैया माने सोरनि गभर्नमेन्टआ बानायनाय आरो माबायदि सिस्टेमाव बानायदों जायगायाव दा हाबनाय लोगो लोगो अखा दोमैलु जाबाय मोजां जादों नङाबाथ' गारिनिफ्राय ओंखारगौमोन ना ओरैबायदि 2013निफ्राय बानायजेननाय बियो आरो दानि 2025 जाबाय ओमफ्राय आरो 3-4 बोसोरसो नांबावगोन होनना बुंदों मावनाय आबौ बै खोलानिजों सेम माबा जागोन बेनिफ्राय बेवहाय सेनापतिफोर बायदि थागोन आरो बे अन्थाइखौनो बेबायदि डिजाइनिं होखाबाय बे गानोबो थांला अबेबा सिथाबनानै एकदम आर्टिफिसियेल नंला आरो अन्थाइखौनो बानायनाय जायो अन्थाइनि डिजाइनिं बानायखाबाय अन्थाइ थरसेखौनो हाखानाय बिदि बानायखानाय ये पत्थर कहाँ से आता है राजस्थान से आप लोग भी राजस्थान से उड़ीसा से अच्छा अनि गारिया मोनबाय गारि सलायनोसैलाय आरो ब्लगा बन्द थाथ'बायलाय एबार बेखिनियानो जोबथ'नाय जासिगोन बेनिफ्रायथ' देखायनो गोनां जेबो गैला दिनैनि ब्लगा एसेखिनिसै आरो नायजोबनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ